हेल' खुलुमबाय बयखौबो मोनाबिलिनि दसे सम सावरायनायसैलाय नोंथांमोनजों सोर सोर अनलाइन दं फैदो नायनोसै दसे जंखायलाय खायदावलायनो गैया नामा रावबो माथो फैयाखै दासिमबो दिबि हाय हेल' सोर सोर फैखोब्रा कमेन्टफोर हरदो दे एसे आंबो मिथिनो लुबैयोना नोंथां सोर सोर दंफैयो दुगा मुसाहारि ओइ आदा सिथाव फाग्ला दा बर' राइडार हेल' ब्र' सिथाव फाग्ला लागायलायबाय सिथावा जाबाय गावसोर प्लेट खालि खालामबाय नामा दोनबाय दानिया आंखौसो जिमियन इस्लारि ओइ आदा मा बुं दे देरहासात बसुमतारी ओइ आसोल अबेहाय नोंना जायगाया बानासबादियावहाय निजोम पि चेनेल लाबोबाय नामा गैयारा दिनैहाय एकदमबारे गिदिंजोब्बाय शिवाजी नोगोर एमजि रड करमांगला गिदिंजोब्बाय होनब्लाबो सेकेन्ड हेन्ड शरुमखौनो नुवासै ओमफ्राय एम आइ आव लानो नागिरबाय फाइनासआवहाय माने माबा माबि हेन थेन माबा गथ'नि खिफुग्रा खिथाब नांलायगौनो मागौनो थै जाया बिदिजों रुमनि एग्रिमेन्ट नांगौनो मा नांगौनो हेन थेननो बेंक एकाउन्ट डिटेल्स होनायनि उनावबो आरो रुमनि एग्रिमेन्ट बिबावब्लालाय बोरै जानो दुगा मुसाहारि दालाय बहा दं ब्रदार दा आलासि जाफैदों जोंनि मोनसे न'खर फेमिलि न'खराव सर्भेसर अफिसियेल हिनजाव लाहैखोना माखोलै बेलाय लाबाय नामा आदा लायाखै हायाखिसै लानो गरिब मानसिना गोदान लानोबो 20,000 बायदि फैसा नांदेरगौ दा बर' राइडार ओइ ब्र' गान खनलाय मा गान खननांगौ आंलाय आं गान रोङारा गावसोर जाबाय सेंग्रा सेंग्रानो देरहासात बसुमतारी मा ओंख्रि जायामोन गेदेर आं जाथ'वाखै दाबो दासो बानायगासिनो मिनिया बर' ब्लग बरिया ब्र' माया बरिया जाखो इन्द्राजित ब्रह्म आसोल माला फैगोना डिसेम्बर साननानै लादो दा बर' राइडार नोंनि गोसोआव मा फैयो बेखौनो खन आंनि गोसोआव मा गान फैयो दुगा मुसाहारि एसे खिफिलाय आदा मिनिनो लुबैदों दहाय लामायावसो खिफिबोदोंमोन आं खिनो ओंखाराखिसै माथो सिख्लाफोर दंलै दा मिनिगदै सोर खिफिला मोखांखौ दाना साफा नुबायथ' गेदेर नोंनिखौ बिउटि पार्लाराव हाबदोंब्रा ओंखायनो साफा नुदों एसे सेबास्टियान बसुमतारी मा खबरलै आदा ब्र' आदा सानलांबाय खुगाया खिबु उनाव सिथाव फाग्ला दं माथो दङ गावसोर सिथावा सावनानै जाबाय जाहैदों दाख्लै साथामजों सोरबा खोन्थादोंमोनलै आङो दाख्लै सिथावखौ जाजोबनानै प्लेट गोजा दोनबायनो दा बेखायनो गावसोर सिथाव नाम दोनलायबाय दानिया बयखौबो सिथाव गोसारहोजोब्बाय ससियेल मिडियाआव खिथेन
आग्लाफ्रा आं खोनानायावहाय दा बर' राइडारनो ओमफ्राय देरहासार इस्लारिनो ओमफ्राय मेहेर औवारि जाहैदों सोरनावबा जाहैदों होनदोंमोनलै सिथावखौ इन्द्राजित ब्रह्म आदा दासो बिबार मा ओंख्रि बेदर ओंख्रि ना बिबार ओंख्रि मोनजायाखै नामा दाबो बानायाखै माबा मानि मुनिसो लाना फैदों जों ओमफ्राय औवा मेवाइ सोमदोन ब्रह्म बे दारि जाम्बावआ बबेनिफ्राय मुस्लिमसोलै इयो बर' नङा पिबि लकेल ओइ नों फाथाबारिनि दा आं सोरगोफुरिनिसो निजोम बर' आदाया दा बहा दं आङो दा बानासबारियाव दं जोंमा बसुमतारी हा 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 गोरा मारै रायलायनाया ट्रेक्टरजों एलौनाय ना नांगोलजों एलौनाय होनलायोमोन नामा जोंमा बसुमतारी फैजों नै आदा एलौग्राया ओइ बेखौ माजों एलौनाय दा बर' राइडार थाथ' दे सिथाव बा दे जागोन दे सार्भिस अफिसियेल नाजादो आदा लानो दिनै थांखियानो केन्सेल जानानै फैबाय लानो हानाय नंले बायदिसो मोनबाय आं एकदमबारे गुसुसो मोनबाय गोरोबो बिखा गासैबो एल'लांजोब्बाय सना मा नाम फैखोरा एफ एम ब्लग माइकखौ होनांगौ हाय आदा माइकखौ होनांगौ राव मोजां खोनायाखै होनदों नामा खोनादों इन्द्राजित ब्रह्म आदा बड'लेण्ड टाइगारखौ रायाखै नामा सनमान गैया आंहा बिसोरखौ रायनो नङाला मोननै मोनथामसो दङ सोर टाइगारा खारनासो थाफैबायदां सुवाना गिनानै फिसानि अन्थाइ जादों होननाया गाबोन फैदोंदां अन्थाइ जादों होनदों दा टाइगारने मानसिखौनो अन्थाइ फिसिग्रा नुखायो चेन्नाइआव फैदोंरा फ्लाइट गाखोना फैलायबाथाय गावसोरना पलिटिकेलनि मानसिफोर खिबु खुगारग्राफोर दङथ' जोंमा बसुमतारी सेबास्टियानखौ फोराखैदां सेबास्टियान बसुमतारी जेबो नङालै जाग्राखौथ' जाखागोनना र' मा सिथाव मा रुथि जोंमा बसुमतारी खनसे मेथाइ खनदो हायोबा मा मेथाइ बुं दे मा मेथाइ एफ एम आंनि चेनेल नाय आदा र' दा लाइभ जोबखांनानै आं चेकिं खालामगोन आल्ट्रा गेमार मारै दं ब्र' लाभ फ्रम आन्ध्रा प्रदेश भिलेज होनदों बिसनाखदिर थोद बोरै जाखो नामालाय आल्ट्रा गेमारनि आन्ध्रा प्रदेशनि गामि खिथाहरदोंमोन आं फरायनो रोङासैलै देरहासार बसुमतारी ओइ आलौग्रा नोंबो लाइक हो जोंनि बाजै हागे फैबायनो दाखाल आन्दायखादोंरा आं कमेन्ट हरनायखौ सल' खननाया औ सल' खन आं मा कमेन्ट हरनामोनलाय सल' खननो थिनबायलै आंखौ जोंनि बाजै संगिता एस दैमारि हागे माथो दैमारि माबायावथ' नामाथ' टाइटेलथ' रामसियारिसो बेना दैमारि लिरना लाखो रमान्स सं आं रमान्स सं रोङालै
खोमथा नार्जारि ओइ ब्र मोसारा दे खनसे आं मोसानो रोङा दारियाबो जोयोलै गुसुं गुसुंआनो एखदम बायो आं फुजोबनो लाइटखौ लाइटखौनो रोंबावसो लाइट हरनाया दा औ आं लाइभआव थाबाय थानायखायसो ओमफ्राय फैगासिनो आंनाव सिगां फैग्रोयोना साबसिन उनाव सिगां थाङो खमिनारा ओमफ्राय बे फैयाखै दा नै दाबो जोंमाना फैयाखै फैदां रमान्समोननि खन्थाइ खोमथा मोसानोसै सेबास्टियान बसुमतारी गुड नाइट लाभ इउ ब्र गुड नाइट दे सेम टु इउ इन्द्रजित ब्रह्म आदाना मोजां मोननाय हिन्जावा साबैसे आदा सानस'नो हायो आङो जेराव लोगो मोनो बेयावनो गोसो थोयो हिन्जावफ्राखौ बुंनानै फोजोब हाया आंनि मोजां मोननायखौ लामायाव नुबाथाय गोसो थोबाय बे होनना सानना लाखादो टनि खादे नायगोन दा नोंनि भिडिअखौ र' माबायदि बानायो अफिसियेल ल'शिप ना मा जाखो ओइ सार मारै दं लाभ फ्रम आमटेका सार बुंनाङालै एकदम लाजिनाय मोनो आङो सार बुंजाबायथाय ओइ संगिता जोंहरबायलै संगिताखौ लायहरबा मोनो जोंमा बसुमतारी देरहासात बसुमतारी आं जानला मोनला लाइक लाबोआ मानसिया हामा हामा कमेन्ट होयोना मानसिफ्रा कारेक्ट GBR सौ बहा दं आदा राखाव दङ बानासबादियावनो गामियाव गिदिं गिदिं नगामि मा ब्र बिदिनोसै दैमारि नङालै दियामारि मा खोथियारिसो दैमारिनि स्पेलिं होना दोनबाय ना नोंलाय दैमारि हमखागोन डाइरेक्टनो मुङासो नों मा होनखो मुङासो नों मुगासो नों नोंखौ मुगा होनबाय मुगा मुगालाय बोरैथो दारि जुलायनाय ओंखारना थाखो बेलाय फाग्लाफ्रा बिदि जायो GBR बहा आदा राखाव बेखौ फरायखाबायमोनलै GBR ओइ आदा राखाव है खनसेयावनो बेखौनो एल'ग्रा जोंमा बसुमतारी दे गसपेल खन हायोबा मा सं खननो दे गसपेल खोन्थादोल' होथारनोसै आं गसपेलखौल' आं रोङो दे एसे एनैखौहाय फार्स्ट दफाल' दे ओमफ्राय बारा रोङा देरहासात बसुमतारी मोजां नोंनि गोसो आंनि गोसो होमब्ला नोंसोर खोनायै मेथाइखौनो खननोसै नामा मा मेथाइ खननांगौ आं गोसोखाङै दे एसे आखाइ दामग्रोनि आं हाथाय मोनजायाखैलै दिनैहाय फुङाव सिखारनानै नोंनि गोसो मेथाइयानो गोसोआव फैयाखै र' मा मेथाइ खननांगौ खनमारनांगौ नामा सोरबा थोनोबालाय गाहायाव जोंना आदा एल'ग्राल' थोनबावदों माथो
नामाबो सोलायफिनलायबाय एल'ग्रा लानाया खनबावनांगौ नामा दे खोन्थाहर गोरबो बिखा गिरं बे खन जिबियाराबो नुबाय नै दे खन ओमफ्राय इन्द्राजित ब्रह्म गुवाहाटी सारियालि आदा गुवाहाटी सारियालिखौ खन होद आं बोरैबा बुजिलांलाय लाङोलै बेखौ खननो रोङा गुवाहाटी सारियालि ओमफ्राय बोरैमोनलाय आं रोङालै बांद्राय रमान्स मेथाइखौहाय गुवाहाटी सारियालि नोंस्रा नोमाया मारिन्दां गय बेफारि दिनैथो खिन्थावथाव बेनिनो दाखालि बे सिफ्लिं नागिरनायनिनो दावराव मास मोनसे सिगां बे खन गुवाहाटी सारियालि नोंस्रा नोमाया गय बेफारि नोंस्रा नोम्फाया फाथै बेफारि दिनैथो खिन्थावथाव आदा नोंजों आंजों हाबा जाथावथाव आं बारा रोङा दे बिदि संसारनि मेथाइखौ गसपेल मेथाइ खोनासंनो होनदोंमोन ना नोंथांमोना आं खनना होनायसै ससे फार्स्ट दफाखौ लिलि बर' जासाबदों ब्रादार नंमारगौसो होमब्ला आं बै सासेनि दारिखौ जा फसायबाय हाख्लाबनानै सिथाबना लाहैलै सोरानो मोसौ बोरायसो आदा बिनालि नार्जारिया मा होखो सोरानो मोसौ बोरायसो आं जोंनि जिउजों रिलेटेड थानाय जोंनि मानसिनि जिउजों रिलेटेड थानाय लिंक थानाय आं दोंसे मेथाइ नोंथांमोननो स्राय खोनासंहोनोसै दोंसेथ' नङा फार्स्ट दफाल' गोलावथ' हाया आं मानोना आंनाव जेबो लिरनाय गैया जोंथ' सिंगार नङा मुखासथ' खननो हाया ससे होमब्लाबो खननानै खिथानायसै नोंथांमोनहाय गसपेल दै गसपेल बोरैमोनलाय फार्स्टआवहाय र' आं मा खावलायनाया मा सिथाबदों खावलायनाया थाम्फैसो दां मानिबा गांसो मेथाइ खननायलानो गाराङानो थाबथाग्रोखायो एसे फोसाबना लाग्रोदो गान खननो गोरों गोरों मानसि र' गान खननो गोरों गोरों दा खनजोबगोन आं रेडि अब्ला खननोसै रेडि एल'ग्रा दहाय मा ओंख्रि जानाय एल'ग्राखौ सोङोबालाय थांबायदां बियो फैयासै माथो बे खन आंनिखा खिन्थावथावखौ खनखांबायमोन आङो बे आनिखा खिन्थावथावनिखौ अन्थाइ खिन्थावथावना आनिखा खिन्थावथाव दिनैथो खिन्थावथावसो होनोलै थांबाय नामा आदा एल'ग्रायालाय मानसिनि जिउजों लिंक थानाय सं नोंथांमोननोहाय खननानै खिथानायसै आं एसे दुखुनि जागोन नंखाय बे बुहुमा नंखाय बे जिउ सोलेरा नंखाय बे बुहुमा जुगानि थांनानै थानाया बारनाय बिबार बायदिल' मानसिनि जिउआ फुङाव बारो बेलासियाव सिरैलाङो
बारनाय बिबार बायदिल' मानसिनि जिउआ फुङाव बारो बेलासियाव सिरिलाङो बारा हाया दफा मोनफाल' हायो मेथाइफोरखौ खननो जोंमा बसुमतारी देरहासात बसुमतारी मा होनखो मैदै बिलाइ आरो दालि आरो ना माखौथो मैदै बिलाइ होनो ना मैथा बिलाइ ओंखाम जाबाय नामा आदा जाथ'वाखै दासो संगासिनो दङ जोंनि बाजैमोन दं बेवाइमोन दं संगासिनो दं देरहासात बसुमतारी एल'ग्रा मा मैदै बिलाइ आं मिथिया लाइभ होनो बिराद मोजां खालामदों नामा दिनै मा लाइभ होनो बिराद मोजां खालामदों नामा दिनै माखौ माबायालै मा बुस्थु थिखोग्राया ए बे दा मबाइल होग्रानि आं माबासो टेब्लेट ए मेचिनसो आंथ' आरो खेंख्रें खेंख्रेंआलाय मेचिन जि सुथेग्रा मोजां जादों आदा थेंक इउ मा खबर आदै मोजां खबरफ्रा बेनोसै दा बेरायना फैदोंमोन ज'नो संगिता इउटुब चेनेल दंलै बेनिबो साबसक्राइब खालामनानै बिराद नाजाबायगासिनो बिसा ओमफ्राय बिनि नामखौहाय बाजै हागेब दोनबाय नामाखौ औ बयबो बाजै हागेब होननानै गाबज्रिहर कमेन्टआव नैबे संगितानिखौ संगिता औ बाजै हागेब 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 हागेबसो देनांहाय बरमायाव थांनानै साहा लोंहैगोन आं नोंनि नाम दोननायनि स्रायनो दावदै दैफा दैफानो अखा हायाखै फांखा होदों मैगङाव दंमोन लाबोबाय बेयो फुं जोंखौ बावलै बांद्राय सङा मोजां जादों ब्रदर थेंक इउ गोजोननाय थाबाय दङ नोंनियाव दङ आंनियाव दङ मानसिनि अननाय जिसुनि अननाय बबेखानि जिसुनि अननाया बांसिन दङ जाय अननायाव गैनाय दङ जाय अननायाव हिंसा दङ जाय अननायाव मेगन दङ बेनि अननाया संसारनि अननाय देरहासात बसुमतारी रुनाय ना अमलेट जायो गेदेर नों आं दावदै जानायखौनो बन्द' खालामथ'नानै दङ साख्रा नार्जारि कलार मा कलार डिस्ट्रिक्ट कलार डिस्ट्रिक्ट मा बागाल बेरायनो फैगौ थांगोन र' न'आव थांनाय जाब्ला दा बोरैथो मारिना बुंखोलै बिदि नङा इयो बे खिबुखौसो मारिनोब्रा सोरबा हरदोंलै एसे बर' सुपार थेंक इउ दसे ओंखाम जासान्दि लाइभ होनोसै माथो लोगोफोरा रावबो फैया
समायना समायना गोजौसिन थारावहाय समायना समायना हालेलुया ओरैबो खिबुबो दंबावोसोनो सिथेना मोजां साबसिन खोनाबाय नों मा खाथां आरो नों ग'सो ओरै सोलान जायो बेखौ होनांलायलै ओरैनो दोननानै जानायदां माबाफोरासो गदों मा थांखु गिदिर थांखु जायोना जाहोनोलाय एलुग्रा थांखु जायाखैलै मानसियाखौ जानाय बायदि नै स्टेनाबो थाया एसे गोजौआव होदोंमोन आं थाबाय दानिया आं फरायनोसै र' बबेनिफ्राय फरायाखैमोनलाय नों बहा नोंलाय बहा दं आं दा बेंगालरावसो दंफैयोलै बिरखां अफिसियेल ब्लग ओइ आदा सिथाव भिडिअखौनो हगारालै सोर चेनेल दंब्लाबो एन ब्लग चेनेल आदा नोंनि लाइक होनायखौ नायबाङाथ' आरो मानसिफ्रा नाया जोंनि लाइफखौ इन्द्रजित ब्रह्म संखन आइयाव माथो गोलैबाय थायोरा संखन खननाय थानायफोर थाखाय दाउला खासि जाहोनोसै आं नोंनो ओइ आदा सिथाव जोंमा बसुमतारी नोंसोरनियाव मोदै बिलाइखौ मा बुङो सार मोदै बिलाइ माखौथो मोदै बिलाइ होनोरा बुजियाखैलै रायलावग्रा पबित्रा दिउसिगोन दैलि हिट ब्र बिरखां अफिसियेल ब्लग ओइ आदा सिथाव खारालाल मारै नामखौलाय बुंनो रोङासै आङो खालार बिबार बागान भिडिअ खालामहैगोन र' एमबि गेमिं प्रकाशा कन्ट्रभारसि स्टार खालि माथो बुंबावनो बिसोरखौलाय इउटुबाराबो बांबाय गोबां जाबाय भिउसआ डाउन जाबाय भिउस बोनोसो बानायो ना मायो नंलाय लांसै आं दा फंसे बाथ्रा बुंदेरब्लाबो रायजोफ्रानो दुखु मोनगोनलाय नेरसोन बसुमतारी आंहा दासो र' माथो ओंख्रि जायाखै दाबो दासो बानायगासिनो दङ मानिमुनि औवा मेवाइ मानिपुरनिफ्राय लाबोदों देरहासात बसुमतारी सानैजों मिनिलायबाय था नोंसोरो औवा मेवाइ लाबोदोंलै मानिपुरनिफ्राय बेखौनो दा संजानो नागिरदों ओमफ्राय दुब्लिबारियाव मोनग्रा मानिमुनि समायना हालेलुया समायना समायना गोजौसिन थारावहाय
बोरो केमेराया आदा केमेराया गैया थांखियानो थांखि फैमाल मा होनखो फैमाल जाबाय आर बायनो हानाय नङा बायदि मोनबाय आं एकदम दुरबल लोमजानाय बायदि मोनबाय आं दिनै लायनो थांखालायनानैहाय लाबोनो हायियाखौ ससे ब्लग खालामलाबायबोदों आं नोंथांमोना साननैसोनि उनाव नुनो मोनगोन आं इदिट खालामनानै होगोन नेर्सोन बसुमतारी बरिया गोथाव ओंख्रिया गोबावनि उनाव मोनजासिगोन दिनैहाय मानिमुनि हौवा मेवाइ CZXB गेमार हेलौ भाई हारसाना बर' जाफ्रा हेलौ भाई होनफैबाय CZXB गेमार हेलौ हाय ब्लग चेनेल दुखु मोनोलै आं माखौ दुखु मोनोरा नब ब्रह्म हेलौ आदा हाय फंबाय एल'ग्रा सार मा मैदै बिलाइ मा बायदि माबायदि मैदैब्रा बेलाय फट' खेबना हरथारदोलै आंनावहाय एल'ग्रा सार देखायहरनायसै आं लाइभआवनो थेंक इउ चेनेल ना मा जाखोरा इनिलाय बे CZXB गेमारा बिरखां अफिसियेल ब्लग स्टेन्डआ बेसे लाया मबाइलाव इउज जागोरा बे 500नि ओमफ्राय बे माइकआ माइकआ 2000नि खाथियावनो 50 थाखा खम 2000 आं बायनाय नङा दै बिजिनिनि कन्टेक्टारफोर बायना हरनायसो अजित बसुमतारी हेलौ आदै हाय हारेन बसुमतारी प्रकाश नार्जारिया कन्ट्रभार्सि खालामगासिनो बेनि सायाव मा बुङो जोंलाय मा बुंबावनो जों फिसा इउटुबारफ्रालाय दानो बखिजालायगोन नै इसिनि इउटुबारफ्रानो गेदेरफोरखौ रिसपेक्ट दोननो रोङाखै होनलायगोन दानो मा बुंनो बिनिखायनो सिरि थाना दं लोमजानाय बायदि मोनदों आङो नायथावाखै बारा जोंमा बसुमतारी देरहासार बसुमतारी सानै उन्दैखौबो नों खेबनानै हरथारदोलै आंनोहाय देखायहरनायसै आं मैगं जाग्रा मा होनदों मोदै बिलाइ ले मैगं जाग्रा मैगं जाग्रानोलै मोदै बिलाइ मा मैदै बिलाइलै मैगं जाग्रा होनदों नै मैथ्रुखौसो होनदोंदां जानो बे मैथ्रु फिसा बेसर बागानाव बेरग्राखौसो होनखो ना माखोथाय ना बे थुनुं बिलाइखौसो होनदोंदां मुदुफुल मैथ्रु बिबार ना मैथ्रु है बेखौ होनना होयो बिरखां अफिसियेल बिजनिसो मा होनखो बिजनिससो बे आदा खोन्थालाय ओइ मा नै होलांबायमोनदां सेव होलांबायमोन फट' खेबना हरसिनबावो जाहैबाय फट' खेबनानै हरथादोलै आं देखायथारनोसै लाइभआव हरजायो आरो हरजायो आं नोंनाव ट्रेन्सफार खालामनो हायोना अके देरहासार बसुमतारी हरगोन गाबोनसो मैदेरा माइया जानानै थांखांबासो बनजा लाना हैयो आं होननायानो जानोसै I love सेमेन्ट सापुरि डिस्ट्रिक्ट धेमाजि वाव बिक्राम खाख्लारि मांखो खाख्लारि नङारा केरकेटारिसो खाख्लारिसो फरायनायालाय
आंबो सि दोननो मोनामोनलाय मा बाब्लेनबाय थादों गानखौ ला गान्दु फै अ थानाय गाना दा लाइट होनायखौ नायाब्ला दुखु मोनोलै एल'ग्राया सजना बिलाइ सजना बिलाइ सोमदों थै होननाय नुवाखैदां सजना बिलाइ सोमदों मा बिलाइ होनदोंमोन बेयो सजना बिलाइ नङा मोदै बिलाइलै मोदै बिलाइ मोदै मोदै बिलाइ मा बबे बिलाइआथ' सुना खुदुना नाङालै मोदै खुदुनायासो सु दङद्रा मोदै बिलाइलाय मोदैनि बायदि सु थादेरगोन डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट लानानै गोदाव मा होनो गोदान दस्रा रायलायो जाहैबाय प्रकासखौ एसे बुंहर देलै नङाबा जाला बेंग्लाय सार जों फन बुलाबो मालाबो रेसपन्ड होजायालै बिसोर जाबाय गेदेर इउटुबार ओंखायनो बाद हो बेफोरखौहाय गावसोर नांलायबाय थायोना खमलायबाय थायो दुब्लिबारियावसो दुरुं सोंनानै होनांसिगोन बिसोरनोहाय दाब्लिउ गेलेथोंसै औ जोंहा फंबाय बिब'सिनि बायदि बेनो थिगथार अजित गयारि हेल' ब्र आसामाव गज'ना पार्क मा होखो गज'ना पार्क मोदै बिलाइ होननानै ना मोदै बिलाइ माने सजना बिलाइ सायखं गयारि मोदै बिलाइ माने सरजना बिलाइखौनो होनो आदा नोंनि भिडिअ नायग्रा सोर बिलाय मेसेन्जाराव फैलायबाय मेसेज नोंनि भिडिअ नायग्रानो हेलौ अपनी कौन जागार ब्र आं असमिया रोङालै एकदम बुजियल' आं रायज्लायनो हाया बारा असमिया रायज्लायबाथाय हिन्दीसो थाङो आं एथ'ब्र'नो ओंखायनो लाजिनानै रायज्लाया आं चिरां जिल्लानि आमागथ' चिरां जिल्ला हय आमाग गावथ' मारै रायलायो आं बारा रोङा दै लाजिनाय मोनो आं नोंखौ नुयोब्ला नोंखौ नुब्लाथाय आंनि बिखाया बुब्रामो सना आं दाखालि बे बाजै आं हागे बुंग्रानावहाय कमेन्ट हरदोंमोन आन्दायखादों मेथाइआ आं खोनाफेराखै होनखादों आरोखि मा गान औ नुदोंमोन आङो बोरै लिरदोंमोनथाय आं सना नों आंखौ नायोब्ला नोंनि मेगनखौ मुजुफबनो गोसो जायो आं सना होनलायनानै मेथाइखौ खनदेरदोंमोन आं आन्दायखादों गान दं आरो बे गैयालै आं ओरैनोसो सानखांनानै लिरना हरदों डाइलग एसे होसाय आदा होनलाय मोनसे डाइलग दङलै बेंथल हाथायजों लिंक थानाय सासे एसे जाम्बा साइस दङ जाहैदों माने गोदोनि समाव आरो जों उन्दै समनि काहिनि आरोखि बियो बेंथल हाथायाव जा थांफानो लुगैयोनो बिफाजोंहाय बिफाखौ आबालै आंबो थांफाखानाय होनो जाहैदों दिनैहाय आं बेंथल हाथायाव थांफाखानाय रा आदाजों आबाजों आरोखि माने थांबाय बेंथल हाथायाव थांबाय थांनानैहाय बिफायादि बोरै मैगं बाजारजों लांखोनो आयै सामब्रामा गोजा खाहनै नेबाय जाहैदों हाथाय गेजेराव फैफिननानैहाय न'आव खिथाफैबाय आरोखि गामिनि मानसिफोरनोहाय बेंथल हाथायाव रा सामब्रामा लुला खायोमालै फैबाय जाहैदों ओमफ्राय माथोमोन मा माथोमोन जेबो नङा आलासि जाम्बा साइस बिदिनो
एसे मेहेरनाव कल खालामो आंनाव नाम्बारानो गैया नाम्बारानो गैयालायनो मबाइलाबो अफ जाबायना हनै मबाइलानो गंसेल' आंना मेहेरनाव फन खालामदो आदा इन्ट्रेस्टनो नाम्बारानो नोंनाव नाम्बार दं? गैया आं मबाइलावसो थाबायना आसाम बिबि डाइरेक्ट स्किप हाय खालामबा जाया ने? आदा जायो जानो हा? जायो ए खालामब्रा कल खालामहरदोंमोन नामा दाखालि नोङो? गावजों उल्था खालामफिनदों नामा नोङो? बोरैबाला सिरि नायनानै थायोलै बे आदानिजों खालामदों हिन्दी होनहरदां हिंदी पढ़ने के लिए ही जानता मुझे इंग्लिश में लिख के दे दो ऑप्शन बे आदानि जों आंनिजों खालामफिनदों आदा मेहेरनाव पिंकु बसुमतारी आदाया हिन्जाव लाबाय नामा? औ औखौ औ होननांगोन औ लाबाय आसाम बिबि मा आपको मुझे इतना हिंदी हो न गया आता मा ओंख्रि आथिया हे थै जायाखैना सिफ्लिङा मा मुझे इतना बड़ो नहीं आता ये गोजौनिया मुझे इतना बोधो नहीं आता ठीक है नहीं आता तो हिंदी स्पेलिंग में लिख दो आपको हिंदी आता है सॉरी ना ये सुन क्या जाके जाना सॉरी सॉरी बहानि आदा नोंनि हिन्जावा भुटान रायजोनि जुमब्रा बायदि नुयो आंनि हिन्जावाना भुटान रायजो गोलैबाय साला सुवाना रं हुआ हो गया हाँ ठीक है कोई बात नहीं है हो जाता है कभी कभी गलती से दब जाता है बड' एसके बोरै दं खबरा आदा मोजां आइम फाइन होनो नामा इंलिसावहाय बिदिखौ एसे सोलोंनांसिगोन इज्राइलाव थांनांगौनि खोथा दङ देनांहाय एसे बोरायबावग्रोथों र' गावसिजोब आदानि चेनेलखौ थेंक इउ स' माच गड ब्लेस इउ आं गोबां जायगा भिजिट खालामनो सानदों लोगो हमनो बादों नामा माखौ बादों होनखोब्रा आदा एदाव गायानाय GPS Hey bro hello Big Kang official blog nama beda bang Stand oke गोदानाव लानाय बोरा आदा हा nama एखे बे नोंनि इयो आंनि नङालै बे बिरखां अफिसियेल ब्लगआ नोंनि नङा आं नोंनि सानबाय थायो आंनि नङा मैं आसाम से हो ठीक है भाई हम भी आसाम से हैं हो जाए डिस्ट्रिक्ट ना सिटी ना डिस्ट्रिक्ट है कि सिटी है हो जाए मैं गया नहीं अब गया नहीं कभी भी आज तक मैंने गुवाहाटी में भी नहीं गया शिलोंग गया है तो गुवाहाटी नहीं गया आज तक नोंनि जायगाया मा आंने आंनि जायगाया थिथां सुनिल बसुमतारी मा खामानि मावो नों आदा आङो दा एकदम सिम्पोल चाइनिस मास्टार मावनानै दङ
दृष्टि हजाय थेंक इउ खोन्थाहरनायनि थाखाय बुजिदोंना बुजियाखै बर'नि होनबावबायलै आं बिजनि बर' बाजारनिसो आदा सना आङो नैबे आंजों जिरायफानायखौसो होनगासिनो दं बेनिबो नामा बिरखां नोंनि मेथाइ आपकी मा होनखो किस ही वाला कौन है मेरा दोस्त है निजोम दैमारि अनसाबस्क्राइब खालामबाय आं नोंनि चेनेलखौ नोंनि कमेन्टखौ नायाना दासो नुजाखै नोंनि कमेन्टआ नंगौ नामा नों नुखांबाय बे निजोम बसुमतारी कमेन्टखौ औ दैमारि दासो नुजाफैथाय नि कमेन्टआ बेबो नायगासिनो दं नै कमेन्ट बेबो खिथानो रोङा बिनि कमेन्ट नुजाफैयाखैथ' गोजौआव नायलायनांगौखायना नुजाफैयाखैथ' बोरैबाला बांसिन कमेन्टफ्रा नुजाफैया ओमफ्राय रिप्लाइ होआ होननानै बुङो बिरखां एसे ब्लग हेल' आदा मेथाइ मा मेथाइलै ओरै नुजाफै एसे अरुण बाग्लारि चेनेल हाय ब्र मा खबर माला फैखो ना फैगोन जाखो प्रस्तन नार्जारि पन्डित ब्रह्म मारै दं मोसौ लावखार मोजाङै दंलै दं लावखार थाफैनानै दं नै आङो गाइखेर सेरनायनि लावखारा दाम गोसासिनबावरा जिसुनि जोनोम जानायखौ सोर नुग्रोआ लावखारासो नुदों जेसेबां गोथार मानसिनि जोनोम जानायखौ गोजौनि सोरगोनिफ्राय लावखारासो खबर मोनग्रोदों औ बै माहाजोनफोरनिफ्राय सानजा गोनोखोफोर होनदोंमोन नामा सानजानि देशआव थांनानै गोनोखोफोरा नुहैदों लावखार होनजाबायब्ला बेखौ बोर गोनां होननानै साननानै ला धन्यबाद जोबोद साबायखर मे बड' सात नैबे बिरखां ब्लगारासो नोंसिनिखौ एखेबा मोनलाय लाङोलै आं निजों बे मा होनो मे बड' सात मा होनखो सारिता को इसलिए बड' समझता औ आच्छा बड' बुजिनो बिथाङा थेंक इउ बिरखां ब्लगार आंनाबो नेमा बिरखां बिथांनि मेथाइ अरुण बाग्लारि चेनेल फैयाखै नामा माखौ फैयाखै होनखो आं बुजियासै बड' लिखना नहीं आता ठीक है मुझे भी रकस्टार RF बेसेबांनि बायखोरा गप्र'आलाय लायनो थांनानै ओरैनो खालि आखाइ फैफिननांबाय बायनो हायासै माने गोदानबोथ' लानो हाखाया सेकेन्ड हेन्डआवसो थांदोंमोन ओमफ्राय सेकेन्ड हेन्ड शरुमखौनो गिदिं मोननै मोनथाम सिटि नागिरब्लाबो मोनासै उफाय गैया गिदिंना फैफिननांबाय गोदानावहाय मोननै शरुम हाबबाय EMI आव लानो नागिरबाय माबा रुम एग्रिमेन्टनो हेन टेननो बिलाइबाय थायो जोंनावथ' लकेल मानसिना नङा रुम एग्रिमेन्ट थानाय मालायनि बान्दा जानानै थाग्रा मानसिफोरनावलाय ब्लग चेनेल नंगौ हेल'ग्रा सार नायजाया चेनेलखौ नायोना नाया सानसुमा मुसाहारि हेल' ब्र हाय टाइम जाबायदां खयथा जाखो आं
गासे बड' गेमार आर'ना लिकुइमिटिया आंनि बुजिखावनाय दे आं गासैबो होनदोंमोन आरोखि गासै बर' गेमार आर'ना लिकुइमिटिया मा बैयाव बुजियासै लान्जायावहाय नैबे दहाय हिन्दी हरनाया बर'नि हरदोंमोन आं गासै बड' गेमाराव ना लिंनो मिथिया लिरनो मिथिया होनदोंमोन दा मानसिया लिरनो आदसा मिथिया निजोम पि चेनेल आंना खमायलांबायसो माने जाय भिडिअ नाया बैसोर साबसक्राइब खालामनानै लाब गैया जाय भिडिअ नायालासे साबसक्राइब खालामनानै होनदों बैसोरनि साबसक्राइबआ आस्तेयैनो हाइट जालांबाय थायो ओमफ्राय मा होनदों आं CJX बड' गेमार मानसिया हारसाना बुरजा खालामबाय बड' गेमारसो होबावदों खोरोमदाव बसुमतारी हाय आदा हेलौ सोर खोरोमदाव जाखो जोंना डाइलग होग्रा खदालसो नामा माथो नोंनिया दोलाजोब्बायनो होनग्रासो दां नंगौना नङा गाहायाव कमेन्ट खालामदे माथो बेनो चेनेल दंखायो प्रफाइल नङालै दां फेकसो दां बिरखां अफिसियेल ब्लग डिउटि गैया नामा आदा सिथाव गैया दिनैहाय सुटिमोन मा होनखो बिदि मिक्स फ्रम चिरां बिजनि इंलिसनि लिरनो हानाया बारा आं बिक्रम गयारि आदा नों बबाव दं दायो बेंगलराव दं आं दायो फैफिनदो बा बेंलाय बाहाय बेंलाय ब्लगखौ एसे बुंना होलाय गावनि ब्लग भिडिअ माने चेनेल दं माने बुंना होनांगौ पि बसुमतारी बेंलाय भाई बांगालि ब्लग ना मंगालि ब्लगखौ एसे बुंना होलाय बेंलाय भाई मा होनो मांगालि ब्लगखौ मांगालि ब्लग माने नामा मांगालि नामा मांगालि ब्लग नामा नार्जारि माथो लेट थाङो लेट जायो नार्जारि ब्रादार ओंखाम जाखांबाय नामा ब्र जायाखै दासो संगासिनो दङ एल'ग्रा सार बेदर ना मिरामिस ओंख्रिखौ बांसिन जायो दे साबसक्राइब खालामनो होनब्ला बै जों सोरबा लिंक हरनानै आं बेखौबो साबसक्राइब खालाम आं बेखौबो साबसक्राइब खालाम होनना बुङो दा बैफोरबायदि साबसक्राइबआ खामानि गैया मानोना बिसोरो भिडिअखौनो नायाब्ला साबसक्राइबल' लानानै मा लाब आरो बे साबसक्राइब लानानै नायाबाथाय बे साबसक्राइबआ आस्तेयैनो हाइट जालांफिनो आरो ओमफ्राय सोरबा बायदिया गोसोफ्रावहाय बिदिनो मोनसा साननाय दंना बैसोरबायदि मानसिया डाइरेक्ट आनसाबसक्राइब खालामो आंनि नेम बिष्णु आदा बिष्णु जाहैदों नामा सानसुमा मुसाहारि मा ओंख्रि आदै ओंख्रिया मानिमुनि औवा मेवाइ ओमफ्राय मा दंबावथाय आं बे मोननैल' खिथारोङासै बिरियानि एसे सालाया द्रोर जानांगौ सिङावहाय बिरियानि कमेन्टखौ डिलिटसो खालामफिन माथो बेरखां फिस्लालाय
1K जाबा जाखावनायसो लाबोनोसै भिडिअखौ जायो फुड ब्लगाराव एसे नायो एकदम खुदै गलायनायखौ साखाब जानानै ओइ ल' बेट्रि जाबाय दांनिया सारजाबनांगौमोन आंहाय मा सिटेप टाइप सि भागि बेसेबां लाखो ग'प्र'आ ग'प्र'आ गैया मोननै मोनथाम सिटि बेरायब्लाबो गैया MG र'ड शिवाजि नोगोर हरमांग्ला सेकेन्ड हेन्ड श'रुमखौनो बबे खनायाव दं थांनानै नुहैबावासैरा नै ओरै गिदिङो नै ओरै फैफिनो नै ओरै गिदिङो नै ओरै फैफिनो सेसखा दाने खरमांग्लायाव थांबाय एमआइआव लानो माबा नांगौनो रुम एग्रिमेन्टनो मानो खेबसेयाव फैबाय ग'प्र' श'रुमाव एमआइआव लानो बिसोरबो बेखौनो बुंबाय माबा मास मोनथामनि बेंक स्टेटमेन्ट नांगौनो रुम एग्रिमेन्ट नांगौनो गावनि नामाव नांगौ जाहैदों दा बबेनिफ्राय दिहुननो लानो हाया बेनिखायनो गोरिब मानसि मोखां नायखेना फैफिननांबाय बिक्रम गयारि आदा नों बेंगालराव हिन्जाव बखा कमेन्ट हैदों बिरखां अफिसियेल सल'बाथा खोन्थादो आदा आं सल'बाथाखौ रोंगौमोन नाथाय आं दा बावजोब्बाय गोबावसै एसे उन्दैयावसो खिथालाबायनो गोरोंमोन दा बावजोब्बाय सल'बाथाफोरखौहाय ओके मैं सब्सक्राइब किया थैंक यू लो टाइप सी अभी मैं उसको इसकी पीछे डाल के रखता हूँ ये एनर्जी देता रहेगा इसके लिए मोबाइल के लिए एनर्जी देने वाला चीज़ है यस हो गया ये माइक भी आ गया मेरा बीबी आ गया निजम पी चैनल बेखारखारा आं मोनदांबोजोबनाय मानसिलै साबसक्राइब खालामनानै हरनाय फालथुसो मोनखायो बिदिनो जाखालै लाइफआव जाय भिडिअखौ नायहो फसायलाङो बैसोरसो साबसक्राइब खालामखायो आरो जोंनि बर' इसिबां मदद खालामग्रा गैया हिंसा बांसिन दं बिराद मोनदांबाय ओमफ्राय जेब्ला नों ससियेल मिडियायाव ओंखारो मानसिफोरनि कमेन्ट फैनायजोंनो संसारनि मानसिया माबायदि बेखौबो नोङो दैनाय हरनो हायो नों ससियेल मिडियायाव ओंखारबायब्ला बेखौ आं एक्सपिरियेन्स मोनबाय आरो मुझे लाइव स्ट्रीम देखने अच्छा लगा अच्छा लाइव स्ट्रीम नायनो मोजां मोनदों आरोखि बिथाङा नार्जारि ब्रदार बेंटल अनजालु बसुमतारी 100% हिन्जाव लादो लै निजि गिजि मा फेक नाम गोजा नामा न'आव फैफिनदो बा नोंजों खामानि दं मा खामानि दंलै आंजोंलाय माबाफोर दायसो मोनबाय नामा आंखौलाय खोरोमदाव बसुमतारी गुड नाइट बेंज्लाय बे खदाल नङालै दस्रासो दे गुड नाइट होनदो आं खदालसो सानदोंमोन जनि हेल' आदा हेल' ब्रासार बिसोरखौ बाबायलै आं माबा ओंख्रि सोंलायबाय थायो सिनायलायो नामाथाय
गोसा गोसा फराय कमेन्टखौ राव थाङाखै आरो आं माइक लागायलायना होनदों नै हेलौ टेस्टिं हाब दारियाबो मोनबाय माथो आंनालाय इसिबां बोरायबायना आङो हैस जालालै सयथिबो रिसार्ज खालामजानायमोनब्ला रिसार्ज खालामगौमोन आं बैयो निखिल बर' हाय हेलौ बिरखां अफिसियेल आदा मेहेरानाव कल खालामदो आदा बोरदोननि रायलाय नाम्बार मेथाइ खन दोंसे खननानै खोनासं होदो बुन्दु खोनासंनो मा मेथाइ खननो आं मेथाइ खनदो होनला आन्दायोलै आं मेथाइ रोङा दे ओमफ्राय माथो स्रा स्रा खोनादों माथो स्रा स्रा खोनायाखै नोंसोरलाय अनसुमैखौ सिनायो नामा नों आसल जाहैया बेंगालराव थांनाया सोर अनसुमै एरिया हान्थिनो जायगा बबेहा थायो सोमदोन बरगयारि वेलकाम टु माय लाइफ रायब्रबाय नामा इंलिसआ नोंसोर जाबाय इंलिस मास्टारा बन्दुमोन आं जाबाय सासे मोसौ लावखार गप्र लाबाय नामा होनदों गैया दुखुनांथाव ओरै नायनानै गिदिंना फैफिननांबाय गोदान लानोबो 20,000नि फाराग दं हायासै लानो राजिनिथा रानिजिथा मा बरगयारि माथो आं हरनाय कमेन्टखौ फरायाबो ओंखारबोआखैब्ला आं बोरै फरायनोब्रा पन्डित ब्रह्म रिचा सोना हरलाय एम्बु सिथ्र आंनो थेंक इउ एम्बु सिथ्र बायदि नुमारोना आंखौ साला नायग्राफ्रा खालि बिदि बुङो जोङो होनानै खिगुजोबगोन आं सिखौ साला नुमारोना एम्बु सिथ्र आंनि मोखांखौ एसे मोजां नायलाय दासो एफा मोजां स्लिम स्लिम दाफबनानै फैदों आङो आरो बखिफिनबावबायसो रस्टार आर एफ मोजां खोनायाखैथ नोंनि भइसखौ मोजां खोनायाखै मा खोनादों दा माथो इयावलाय मोजां क्लियार खोनागासिनो नोंसिनि नेट प्रब्लेम दां बस अइल कुन्जुला नार्जारि मय दङ आगै खबर सबर माब्रै बै कुन्जुला नामा गाहायाव कमेन्ट खालामफिन बै कुन्जुला नामा बै आंनि गोरबोआव जाखांफैनाय कुन्जुला नामा गाहायाव कमेन्ट खालाम गप्र हिर' 6 ब्लेकखौनो गोदान लादो है नाङालै आङो महरबो नुवा मोखांबो नुवा आन्दा सान्दा बानायनो बायदों गैयाबाला सिरि एन्जर गुदुङाव हाबना थानाय बायदि थाबाय थानोसै आं लायाखिसै थाखा थोयैनि थाखायनो मोनबोआखिसै फाइनान्स बख'नो नागिरदोंमोन फाइनान्सआवबो माबा रुम एग्रिमेन्ट नांगौ बिदों माथो दानफिनखो कुन्जुलायालाय सानाखिया
चाणक्य बसुमतारी लाभ फ्रम दुबाइ नायथा आंलाय दुबाइसो थांबायमोन खुगाया अनजालु बसुमतारी थेंक इउ साला एसके बड' सुवादना आवलायहरदों बेयावथ' अन डिस्टार्ब थुनानै दोननांगौ बेयाव गैया नामा दङदां दालाय अन डिस्टार्बआव थुनानै दोन रावनिबो नटिफिकेसन फैनाय नङा नेटना दानना दा दाना अन डिस्टार्ब बेयाव थुनानै दोन जेबो फैनाय आन्दाज मोनाखै उनावसो गासिबो खोन्थाजोबगोन आरो अनानो गैया नोंना अनसो खालामनांगौ नटिफिकेसन फैनायखौ लाइभआव फैनाय नुखाबाय ओमफ्राय आरो फन बुबाय थाबावो गंसेल'खा आङो मा खौरांनि बे खाय मास्टारा जाखायाखैलायो ओंखायनो सोंनो फन बुखादोंलाय मा थाब थाखो लाइभआ आदा फन बुबाय थानायालाय जोंनिया एसके बड' ब्लग दंना सासे नैबेयाव गुलि नांदों आरोना रायलायग्राया जोंनिया माबानि खैला मैला खर'बो जरा दान्दा गोलैयो बेयावनि होस गोबाव जाबायलै 1 घन्टानि बारबाय दोननांसिगोन लोगोफोर बे कुनजुलाया कमेन्ट दाननानै हरफिनासै दे सोरमोन खोन्थायाखिसै आङो दोननो सानबायलै लाइभखौहाय दा बे आं थामनेल्सआव दोननाय फट' नोंथांमोना नुदों बे जायगानि ब्लग साननैसोनि उनाव फैगोन नोंथांमोना नुगोन बेयावबो बेरायनानै फैबावबाय जों दसे बेयावहाय गप्र' लाखांनायनि उनावसो थांनांगौ टारगेटमोन नाथाय दिनैहाय एक बासो एसे बेरायहैबाय ओरैनो बाइक सा सा दिन्थिलाबायदों ओमफ्राय दसे फट' लालाबायोबाय लामायाव गोबाव समथ' थानाय जायासै बिदिनो जाबाय होनब्ला लोगोफोर दोननोसै 1 घन्टा 8 मिनिट जाबाय नै सयथि आं दसेल' थानो मोनदोंमोन लाइभ ओंखायनो दाननोसैसो आं दोनला बे लाइभखौ जायफ्रानाखि लाइभआव दसे सम थाफाबाय बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनानै आङो दिनैनि लाइभखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय आरो माबा माबि डाइलग होलांलाबायनाय जाबाय ससेफ्रावहाय सोरनिबा गोसोफ्राव सौथु होनाय जादोंब्ला अननानैहाय निमाहा होब्लानो जाबाय गोजोनथोंसै बयनिसिमबो एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन सोरबा लास्ट कमेन्ट हरबाय सुदिकिया मिलौदो लाभ इउ ब्र बिदिनो मोजां मोजां भिडिअ बानायबाय था थेंक इउ गोजोननाय थाबाय आं दोनबाय दे लाइभखौ बाय देरहासार बसुमतारी बाय गान आदा आं गाना बिदिखौ दे जाबाय होमब्ला बेयावनो दोनथ'बाय बयनिसिमबो खुलुमबाय आरो बिदाय लाथ'बाय सप्तासे नङाब्ला मोखां नुनाय नंलालाय बाय आइ एम बुइस्ट्र बाय गोजोनथों आंबायदि महर सोमजिथों देनां नोंनि न'खराव